बे समाव मोनसे रादाब फोसावनो लादों। क'क्राझार पुलिस हानजानि गोख्रों सिग्रोमनाय। क'क्राझार पुलिस हानजाया सिग्रोमनानै सिखावनि मोनसे गेदेर हानजा गासै 11 सिखावफोरखौ हमनो मोनदों। मोनसे मख'जाथाव जाफुंसारनायाव क'क्राझार पुलिस हानजाया मोनसे गिदिर सिखाव हानजाखौ हमनो मोनदों। बे सिखाव हानजाया आसाम नाङैनो गोबां खावनायजों लोब्बा दंमोन। सुलुंनिफ्राय स्रोद खौरां मोननायखौ बिथा खालामनानै पुलिस हानजाया क'क्राझार आरो बङाइगाव जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय 11 सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमदों। हमजानाय सुबुंफोरा सोनाब बेंगल आरो बिहारनिफ्राय फैनाय। बिसोरखौ मोनसे दायगोनां आफादनि बाहागो होनना साननाय जादों, जाय ओनसोलाव गोबां खावनायनि थाखाय दायनिगिरि। सिखाव खावनायनि थाखाय हमजानाय सुबुंफोरनि मुङा जादों बिहारनि अमित कुमार यादव, सोनाब बेंगलनि रहित ग्वाला, सोनाब बेंगलनि कुबेर ग्वाला, सोनाब बेंगलनि दीपक सिंह, सोनाब बेंगलनि मुदना ग्वाला, सोनाब बेंगलनि शर्मा ग्वाला, सोनाब बेंगलनि अजय ग्वाला, बिहारनि राहुल कुमार यादव, सोनाब बेंगलनि सनी ग्वाला, सोनाब बेंगलनि रुपलाल सिंह आरो सोनाब बेंगलनि जित्तो ग्वाला। पुलिसआ फोरमायदों दि मोनसे सिखाव हानजाया गारि मटर न' आरो फालांगिरिफोरखौ गाग्लोबनानै आसाम नाङैनो गिनाय सोमजिहोदों। बे सिखाव हानजाया बावैसो सान सिगां क'क्राझार सोहोराव गंसे बलेर' गारिनि खिरखिखौ सिफायनानै सासे थिखादारनिफ्राय 2 लाख रां खावनायजों लोब्बा दं होनना अजद होदों। आथिखालाव रायजो नाङैनो रोखोमसे केसफोरजों जाथावना लोगोफोर एबा सोमोन्दोफोरखौ सिनायनो थाखाय बांसिन खौरां बुथुमनो बे सिखाव हानजानाव सोंनाय फिननाय सोलिगासिनो दं होननानै पुलिसआ फोरमायबावदों। क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhD नि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSE, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhD नि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTech आरो MTech नि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhD नि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query 2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।